खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि। बिटिआरआव दालाल कन्ट्रेक्टर सोमजिदों। दालाल कन्ट्रेक्टरफोरनि हेंथायै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि सांग्रां ब्रह्म बिथाङा एफआइआर होबाय। अएसडि सांग्रां ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला माखासे दुथां दालालफोरा थिका मावनायनि बिलखौ दिहुननानै होगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नंखाय सिगनेचार एबा सागान, नंखाय राइटिं पेड आरो सिल स्टाम्प बानायनानै रां जाख्ल'गासिनो होनना फोरमायो। बेबायदि गाज्रि सुबुंखौ थाबैनो पुलिस बिफाना हमना खानांगौ होननानै पुलिस बिफानखौ खावलायो आरो बेफोरबायदि दालाल सुबुंनिफ्राय सांग्रां जानो थाखाय बिटिआरनि रायजो राजाफोरखौ खावलायो। जाय दुथां सुबुंफोरा बेबायदि नंखाय खामानि मावदों बेफोरबायदि सुबुंनि सायाव दिनै क'क्राझार पुलिस बिफाननो एफआइआर गथायनाय जाबाय। दानिया फैदो बे समाव खौरांगिरिनो मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। क'क्राझारनिफ्राय मिथिसार बसुमतारिनि खौरां। नोंथाङा मानो दिनै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनांगौनि गोनांथि जाखो? एफआइआर होनायनि जेनाखि गोनांथि बेनो जाहैबाय जोंना मानगोनां जोंनि चिफ बिथांनि जेनाखि अफिसियेल पेड बेखौ 2 नाम्बार खालामनानै आरो सिगनेचारखौबो 2 नाम्बार खालामनानै गोबां कन्ट्राक्टर बा साप्लायारफोरनिफ्राय बिल होगोन बा खामानि होगोन होननानै पेडआव लिरनानै सिगनेचार होनानै थाखा खांबाय थानायखौ जोङो गोबां मानसिनिफ्राय मिथिनो मोन्दों आरो जाय बिजाग्रा बिथांमोनाबो जोंनो इनफरमेसन होदों आरो जोंनाव माखासे प्रुफ दङ आरो बिथांमोना अलरेडि मिथियै मानसिफोरनिफ्राय गोबां एमाउन्ट कालेक्ट खालामबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। बिनि थाखायनो जायफोर बे खामानिखौ मावदों बिथांमोनखौ हमनो थाखाय जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनाव बे एफआइआरखौ होनांगौ जानानै फैयो। माब्लानिफ्राय सोलिबोदों बेबायदि इलिगेल खामानि? इलिगेल खामानिया सिगांनिफ्रायनो फिसा सोलिबाय थादों, नाथाय नैबे जिनाखि लेटेस्ट जों खबर मोननाय मथेबा जिनाखि लेटेस्ट एफआइआरनि एगेन्स्टै जिथुनिखि खामानि सोलिबाय थादों बियो जोबोर गिदिर मोनसे लिंक दङ होननानै जोङो आन्दाज खालामनाय जादों। मालागुरि टु बे जिउथे फारुग्रा जे लामा 29 लाखनि गोजाम बिल बेखौ लानानै गोजाम थिखादारफोरनि खामानि होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा? दा बेखौथ' आं बेखौ मिन्थिथ'आ। जुदि नंखाय राइटिं पेड बाहायनानै फारुग्रा लामाखौ एक्जाक्टलि दा खोथाया जाहैबाय जों स्पेसिफिक स्किमनि खोथाखौ बुङाखै। थारमाने बेफोरबायदि जेनाखि गाज्रि खामानि बियो बे मोनसेल' स्पेसिफिक खामानिनि एगेन्स्टै जायाखै, गुबुन खामानिनि एगेन्स्टैबो जादों। दा बिनि थाखायनो प्रपार इनभेस्टिगेसननि थाखाय जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनाव एफआइआरखौ होनाय जादों जाहाथे बेफोर इलिगेल खामानिया जोंनि जायगायाव जानो मोना। ओरैनो सोरजोंबा लिंक थानायनि सन्देहबो दं ना? लिंकबो थानो हागौ। जेब्ला तदन्तआ जागोन, जेब्ला इनभेस्टिगेसना जाजोबगोन अब्ला गासिबो ओंखारजोबगोन, नङा होमबा? खिन्थु जायनाखि बे इलिगेल खामानिखौ मावदों, जायनिखि जेखि लिंकआनो जाया मानो बे हमजानांगोन आरो पानिशमेन्टखौ मोननांगोन। जे माबोरै खालामनो हाथावथाव जे सरकारि राइटिं पेडखौ नकलि खालामनानै दिनै बे खामानिखौ मावनो हाथावथाव? नकलिखौथ' फैसाखौबो बानायो। सरकारि राइटिं पेडखौ बानायिनि खोथा गैया। 2 नाम्बार मावग्राया 2 नाम्बार मावखागोन आरो बे बुस्थुआ 2 नाम्बारखायनो दिनै जोङो हमनो मोन्दों कि बियो 2 नाम्बार, सिगनेचाराबो 2 नाम्बार, राइटिं पेडआबो 2 नाम्बार। बिनि थाखायनो जों दिनै एफआइआर होनांगौ जानानै फैदों, नङा होमबा? फैसा लानानै थांबाय नामा? जोङो फैसाखौथ' बिदि बख'नानै लानानै थाङाखै। अफिसियेलि जोङो बिराद मा होनो बेखौ नोजोर लाखिबाय थादों। अफिसनिफ्राय फैसा बख'नानै लांनो हायाखै, खिन्थु कन्ट्राक्टर आरो साप्लायारफोरनिफ्राय बिसोरखौ फैसा खांबाय होननाय जों मिथिनानै मोन्दों। थेंक इउ।